हेलो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनजों दान्दिसे नुजाफैलायबाय मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ सावरायनो। दा गिबियावनो जोङो दिपेन बर' बिथांनि फारसे फंनैसो सावरायगोन नङा होमब्ला बै कल रेकर्डमोननि बाथ्राखौ लानानै। दिनै बै कल रेकर्डखौ लानानै जोंनि बर' माहारिया बा बर' हारिया बेसेबां सिन्था खालामनांगौ गोनां बेखौ जों दिनै साननांगोन नङा होमब्ला। नाथाय जेनाखि रेकर्डआ भाइराल जादों बै रेकर्डखौ नर्माल जुदि साननानै लायोब्ला दिनैनि दिनाव बिराद गोरोन्थि रायजो राजाफोरनि थाखाय नङा होमब्ला। दा दिनै बिथांमोनहा बिराद मोजां मोजां बाथ्रा बुङो। आबसुआ हारिनि मोनसे सिनस्रि, हारिनि थैनाय थांनायाव आबसुआ जेब्लायबो गसंथागोन, हारिनि थाखाय आबसुआ जिउ बावगोन। बेसेबा मोजां रायजोफोर नङा होमब्ला। बाथ्राया बिराद गोदै। नाथाय दिनै बिथांमोनहा खुगायाव गोदै गोदै राव बुंनानै राजनितिनि गुबुंले हाब्रुआव दिनै गोजोम थाबनानै नङा होमब्ला दिनै हारिया मा जालांनो नागिरदों बेखौ बिथांमोना सिन्था खालामदों रायजोफोर। ना नोंथांमोनाबो आबसुजों सापर्ट दं नामा? दिनै आबसुआ जुदि मोनसे गोथार आफादब्ला दिनै बिथांमोना सिंजों सिं बेफोरबायदि खामानिखौ मानो मावनो गोनां जाखो? बेनो जाहैबाय बर' माहारिनि गोथार आफाद सिनस्रिया रायजोफोर। आरो बै अफिसाव थाग्रा दुगामारा बिथांमोना दिनै मानो दिपेन बर'नि फारसे जेबोखौनो बुंनो हादा? दिनै बेफोरखौ नुनानै बेफोरखौ खोनानानै बिथांमोना बबे जायगायाव गोजोमनानै थाखो? दिनै दिपेन बर' बिथाङा जुदि हारिखौ खैफोद लामायाव लाङोबा बै एबसुनि गासिबो डायनामिक लिडार बिथांमोनाबो दिनै मदद होगोन ना? होगोन। एक्सुवेलि दिनै बिथांमोना जिहेतु जेबो बुंनो हाया दिपेन बर'नि फारसे। दिनै दिपेन बर' गैयाबानो दिनै एबसुआ गैया होननांगोन बिथांमोननि बायदिब्ला, जिहेतु बिथांमोना जेबो बाथ्राखौनो बुंनो हाया नङा होमब्ला रायजोफोर। दा दिनै बिथांमोना बिनि फारसे मा एक्सन लागोन? आरो दिनैथ' दिपेन बर' बिथाङा लाजिनांगौ मोजाङै। दिनै बिथाङा रेकर्डिं हमजानानै मा जादों AI नि भइस माबा माबि बेफोरबायदि बिराद बाथ्रा बुंदों। दिनैनि दिनाव जोंनि लाइमोनफ्रा बा गोबां इन्टेलेक्सुयेल बिथांमोनाखि जाम्बा दंबावो AI नि भइस एडिटिंआ माबायदि बेफोरखौ हमनो हायै माबा मोनसे मेलेम गैयै दंबावो नामा दानि लाइमोनफ्रा? दिनैनि नैबे जुगाव दानि जेनाखि लाइमोनफोर बै बिथांमोना बा दिपेन बर' बिथाङा जेसेबांनाखि टेलेन्टेड बिनिफ्राय डाबल टेलेन्टेड दं, नाथाय दिनै चान्स मोनाखै। दिनै नोंथांमोन बायदि मानसियानो दिनै बैफोर लाइमोन गथ'फोरखौ चान्स होआखै, जायनि थाखाय दिनै जोंनि नैबे बर' हारिया गुलुं गुजुं जागासिनो दङ नङा होमब्ला रायजोफोर। दा जिखुनु जोङो बाथ्राया बिराद माने साननो गोनां। आरो रायजोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना सिन्था खालाम। दिनै UPPL खौ जोनोम होग्रायानो जाहैबाय आबसु। बिटिआर सरकारखौ जोनोम होग्रायानो जाहैबाय आबसु। अब्ला दिनै बिथांमोना बबे खेत्रखौ लानानै UPPL नङा होननो हायो आबसुआ? रायजोफोर नोंथांमोना मा फिननाय होनो लुबैयो बिनि फारसे? दिनै बिथांमोना मोनफ्रोमबो बिथांमोननि आगानजों आगान होनानै आवगायो नङा होमब्ला। बे जाहैबाय हारिनि सिनस्रिनि खामानि रायजोफोर नङा होमब्ला। दिनै बिथांमोनहा समाज फोसाबनांगौ खामानिखौ दिनै मावालासिन राजनितिनि गुबुंले बारहावाजों गोरोबनानै बिथांमोनहा खामायनायनि दान्दाखौ लानानै दिनै आबसुनि जेनाखि आइडिय'लजि बेफोरखौ दिनै बिथांमोना मा खालामदों? थेर बेथेर खालामदों। दिनैनि दिनाव आबसुनि आइडिय'लजि हिसाबै आइडिय'लजिनि बारगा खामानि मावनायनि थाखाय दिपेन बर' बिथाङा मा साजा मोननांगौ? दा बेखौ आबसुआ
प्रेस बिटनि गेजेरजों होदो रायजो राजाफोरनि सिगाङाव नङा होमब्ला दिनै बिथांमोना पार्टिखौ जोनोम होनो हायोब्ला सरकारखौ बिथांमोना आखायाव लानो हायोब्ला दिनै बिथांमोना हारिनि मा मोजां खामानि मावगोन दिनै बिथांमोना सोरखौबा बेहेराव खोख्लैनायाव गावसोर लिडिं खालामोब्ला सोरबा दाय गैयैखौ जाबसिननानै सोरबा बबेबा जोबथेसालियाव सोनानै दोनोब्ला बेयो आबसुनि मोजां खामानि ना रायजोफोर आबसुखौ जुदि सोंखारियोब्ला गुन्दागिरि हिसाबै बुनाया बियो आबसुनि खामानि ना रायजोफोर दाख्लि टिपकाइनि घटना आबसुखौ माखासे बाथ्राफोर लानानै बिथाङा सोंखारिदों बेखौ आबसु अफिसाव दोखो दोखो लांनानै गावसोरनि निउस पर्टेलफोरखौ लानानै बिथांमोना माने गोबां माने दायनिगिरि साजायनानै बाथ्रा बुंनानै लानो थिननायाव मा खालामदों बिथाङा दायनिगिरि फोसावजादों बिनि नेक्स्टआव मा जादों लास्ट पर्यन्त बिथांमोना मा खालामबावदों आबसुआ लास्ट पर्यन्त जाय बिथांखौ बुसि बुनानै बिथांखौ हाथियार लाग्राफोरजों लोब्बा दं होननानै दाख्लि जेल जाहोदों बेफोर जाहैबाय एबसुनि मोजां खामानि एबसुआ दिनै फोसाबनांगौ गोरोन्थि जायोबा बुजायनानै मोजां लामायाव लाबोनांगौ दा दिनै दिपेन बर' बिथांनि खामानिखौ नायदो दिपेन बर'आ गावखौ जुदि माबा बुङोबा सोरखौबा केस होयो सोरखौबा धमखियो सोरखौबा बुनो थाखाय सोरखौबा मानसि लगायो नंगौना नङा बे जाहैबाय एबसुनि गोथार खामानि रायजोफोर दा दाख्लि गेरेमसा बसुमतारी बिथांखौ खौसेथिखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा दा बेखौ हनै केस होलायबाय बे जाहैबाय हारिनि मोजां मावग्रा ना हारिनि गुबुंले मावग्रा रायजो राजाफोर नोंथांमोना फुरा कमेन्ट खालामग्लुं नोंथांमोननि कमेन्टफोरखौ जाहाथे आङो भिडिअआव लाबोनो हायो हारिनि सुत्तुर हारिनि गाद्दार थारैनो नंगौना रायजोफोर दा दिनै कल रेकर्डिंखौ लानानै दिपेन बर' बिथांखौ दिनै मा बुंखो रायजो राजानो मा फोरमायनो सानखो बे बाथ्राखौ कास्टम बसुमतारी सारनिफ्राय नोंथांमोना खोनासंदो आरो मोजां मिथिनानै लाबानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मैखोम बिथांजों जे सावरायनाय जे भाइरेल बेखौ सबबो नुदों आंबो नुदों आं बेखौसो गोसोखांदों जे बड'फाया उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ खौसे खालामनांगौ बुहुमनि बर'फोर खौसे जाहोनै होनै बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांनि सिमाङा बड'फानि सिमाङा बर' हारिखौ खौसे खालामनायानो बिथांनि सिमांमोन नाथाय दुखुनांथाव बे एखे दुलाराय बर' फरायसा आफादानो बड'फानि उननि दैदेनगिरि बिथांमोनहा दा हारिखौ बोखावनायनि बिथांमोनहा नाजागासिनो दङ बेराफारसेथिं बड'फाया बर' हारिखौ खौसे खालामनो थाखाय बिराद नाजालांबाय बेराफारसेथिं प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनहा हारिखौ बिराद बोखावबाय हारिखौ बिराद गावस्रा होबाय आरो बिथांमोननि उद्देश्यआनो हारिखौ गावस्रा होनाय दा बे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव दुलाराय बर' फरायसा आफाद बादि मोनसे माहारियारि आफादा सासे रिपर्टारखौ बुंहरनाय स्क्रिप्टेड मोनसे नाजानाय आरो हारिखौ गुलुं गुजुं खालामनाय बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा दा बेखौ जों गोथौ दुखु फोरमायदों दा बड'लेण्ड रादाबनि संबिधान बेरेखा खामानि मावनाय बादि मैखोमा साजा मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधाननि बेबो मोनसे बेरेखा हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधाना बर' हारिखौ खौसे खालामनाय बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय नाथाय बर' हारिखौ बोखावनो नाजानाय बिनि दायनिगिरिया मा जागोन हारिखौ बोखावग्राखौ हारिनि सुथुर होनो हारिखौ बोखावग्राखौ हारिनि गाद्दार होनो दा हारिखौ बोखावग्रा हारिखौ गावस्रा होनो नाजानाय हारिजों हारि थुनजुलायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा थांखि लागोन आरो बेराफारसेथिं जोङो बर' हारिया दिनै बुजिनो नांगोन बर' हारिखौ खौसे खालामनोसो नाजानो नांगौमोन माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दा नाथाय माहारिनि आफादनि मासियाव जिरायनानै रिपर्टार सासेखौ बुंहरबाय सासेखौ इन्टारभिउ खालाम
ओरै ओरै कुइसन खालाम आरो बिनि दायनिगिरिया उमुगानो बेफोरबादि बुंनाया हारिखौ बोखावनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि सियाराव जिरायनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो हयथ' बड'फाया गोजौनिफ्राय दुखु मोनदों खोमा जे गावनि उननि दैदेनगिरिया एखे मासियाव जिरायनानै बेफोरबादि हाबाफारि लानायखौ ओंखायनो दा हारिखौ बोखावग्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा होनो बे आंनि सोंथि आरो हारिखौ गावस्रा होनो नागिरनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा साजा होगोन आरो बेराफारसेथिं जों बर' रायजो राजाया बुजिनो नांगोन माहारियारि आफादनि मासियाव जिरायनानै हारिखौ गावस्रा होनो नाजानाया बे आंनि फारसे आंनि कास्टम बसुमतारी जानानै बे आंनि साननाय आं बेखौसो जास्ट फोरमायदों आंनि साननायखौ आं कास्टम बसुमतारीनि जानानै दा ओंखायनो बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया UPPL सरकारनि EM रन्जित फेरेंगा बिथाङा मा बुंनो नांगौ मा बुंनो नाङा बिथांखौ मा कुइसन सोंनांगौ मा कुइसन सोंनाङा बेखौ सोर बियो मानो फोरमायहरनो नांगौ जोंथ' दा बिदिसो सानबाय फेरेंगा बिथाङा जि बुंनाय आरो UPPLनिनो EM राकेश ब्रह्मआ नानांथा खोथा बायदिसिना खोनासंथावै खोथा गाज्रि गाज्रि खोथाफोरखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आनो फोरमायहरो नामा बे जोंनि गेजेराव गोलाव आरो मोनसे सोंथि सोंनानै थाबाय दा ओंखायनो हारिखौ बोखावग्राखौ गाद्दार हारिनि गाद्दार होनाय जायो बेखौ हारिया थांखि लागोन हारिया सानगोन बे आंनि फारसेसो सानलायनाय दा ओंखायनो आं गोथौ दुखु मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सानसे समाव जोंबो मावथिमोन आंनिफ्राय फारसेनिफ्राय आं बिदि गोथौ दुखु मोनदों हारिखौ बोखावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियानो बेबादि मोनसे रल लानाय बेबादि मोनसे इनस्टिगेट खालामनायखौ आं दुखु मोनदों